गोजां बोथोरनि बामख्राबलायनोसो मोजां जाथारदों। नों गोजाङाखैबा मानोथो जि जोम जोमदों खुनानै थालाय लंथंनो हायोबा फाग्ला गुन्दा बेबायदिखौ खामगौ। देना खेबसेल' खुदुमगोन ओमफ्राय बामख्राबगोनल' बेनो जाबायबो। ओमफ्राय ओइ खाथियाव दाफैगा सोरबा हरजागोन आंजों। एथ' थान्दायाव नोंसोर सानैया मा खालामगासिनो दं बेहाय? नै फाग्ला बोराया फैलायबायलै। नै आबौ आंखौ खुदुमनो नागिरदों आरो बामख्राबबावनोसो नागिरबावलायलायदों बे। जायगा मोनाखै बेहाय खुदुमलायनो बामख्राबलायनो नोंसोरहा? बेगर बोराया मा होनहरबाय थादों बे? हामगौ बोराय मानसिखौ फाग्ला गुन्दा। आबौ बेखौ एसे मोजाङै रायना होफैलाय। ओइ नोंसोर बेनिफ्राय थांनो थाङा माबा थां नङाबा दानो लावथि लानानै होनानै हरगोन आं। बे सिखोमोन बोराया मा जाबाय थादों बे जोंखौ? आरो गाज्रि खोथासो होनबावदो नोङो। आं थांनोसै दे बे दावराव दावसियाव आं थानो गोसो गैया। नोंसोर सानैया बुलायनानै थैयो ना मायो आं जेबो मिथिया। आंहा थांसैबाय। ओइ बोराय नोंखौ होनो नामा? बाल आंनि गार्लफ्रेन्डआसो खारलायलांबाय नोंनि थाखायनो। ओरैनो फाग्लाखौ होथारनि आं र' नोङो थांगासिनो दं आङो। आबौलै बिदि नङा ओरैनोसो होनदोंमोन आङो। सरि दे सरि। दासो बुजिदों नों फाग्ला गथ' थांनो सोमाबारनो बेनिफ्राय नङाबा नोंखौ। दे आंबो थांसै होमबालाय थांदो नोंहाबो। बबेनि माबादि मानसि फैयो साला गथ'फ्रानो दानिफ्रायनो खुदुमनाय मानायखौल' सिनायथारो। थांनोसै आंबो लोगोफोर बाय बाय। अन्नानै भिडिअखौ मोजां नांदोंबा साबस्क्राइब लाइक खालामदो।